खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिरसे बरायहरनाय थालायबाय दिनैना एसे आलादा रोखोमनि भिडिअ जागोन थ' नायलांबानो जाबाय नोंथांमोनहा दिनैनिखौ ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजै नोंबा अनलायलायनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय कमेन्टफोर लाइकफोर गालांबानो जाबाय आखाइखौ एसे खस्थ' खालामनानै अखाखौनो नुखाया नायलाय लोगोफोर ओरैबायदि फिसा ओमफ्राय दै गनायखौ नाय माने डेन्जार खारोना फुनानिया मिनिनोसो ओंखारो आं सिजोबखायो दे मा होननांगौ आरो बेराखौबो मा खालामो मानसिफ्रा आंहा फोनहांबो जाया दांहांबो जाया लोगोफोर नै दहायबो र' खर'आव फुनो सानलायबाय आङो गथ'जों गथायजों गैया खानानैल' दोनबाय ओमफ्राय आंलाय रज'बाय गोरलै गोरलै रज'बाय थाबावगोन खोमा साननानै फुनानै बै मेदामनो हरजोबदोंमोन ओमफ्राय रज'फिनासैसो आरोना जेबो नङा फांथाम दङना ओमफ्राय नै बेफोरखौनो गायसाबनानै लाबाय होनदो अखाखौनो देखायनो होननानै ब्लग बानायदों लोगोफोर ओमफ्राय बै गाहायाव लेबु दं दे लोगोफोर ओइ गाहायाव मबाइला गलांगोन दे आं सोहरला माने बैयो लेबु बिफां आरोना ओमफ्राय बेयावबो बिराद फिथाइ दङ जासियाबो ओमफ्राय लोगोफोर जोंहा दिनै माबेबा बुस्थुआ जोबथा हर जागोन आरो ओमफ्राय बिदि मोनजानाय नंला खोमा दिनैनिफ्राय बेनो जोबथा हर रायजो राजा नोंथांमोन मा बुस्थुआ दिनै जोबथा हर जागोन गोनाय सोमब्ला गोथावमोन अन्थाव बाथावनो आंनि बोराय बायदिमोन सोमब्ला गोसोमसो जानो हागौ बिराद गोथाव महरा मा होनो बेखौ महरा जायखिजाया आं होननो रोंला ओमफ्राय दासो सिखारदों आरो सिखारनानैबो जि मिनिथाव जाबाय सानावनो आरो दासो खोब उन्दुदोंबा आधा घन्टा उन्दुदों आरोखि आङो ओमफ्राय सिमां नुबावबायसोब्रा बेयावनो थैगोनसो मा सिमाङाबो बिदि माने आंनि बिबारखौनो सोरबा बुफ्लेजोब्बायनो सिमाङानो जि गाजाखा ओमफ्राय जि नांलायबायनो हिन्दीनि माबायावनो सिमाङावनो दिमाग खाराब है क्या होनलायनानै नांलायबायनो मानो माबानांगौ दिखाई नहीं दे रही थी क्या गमला है किसलिए तोड़ दिया मेरा फूल बिदि होननानै जि नांलायबायनो आरो ओमफ्राय माने बुस्रिदोंनो आरो ना फिसालायासो बुस्रिगोनथाय मालाबा सिमांसो नुखाबायबाय नों होमबा सानावलाय सोर फाग्ला सिमां नुयो बेलाय ने गिनायावथ' गियो नोंगौ लोगोफोर बाबाखौनो बुख्रेबजानो सिफायजानो माबा खालामजानो गियो ओमफ्राय दाख्लै खोमा ओरै खेबजानायनिफ्राय मख्राय जानायनिफ्राय माबाथारासै माबायासै आंखौबो हामा मामि हामा होनलायो दाना लोगोफोर आं बिराद मोजां मोनो आरो बिबार ओमफ्राय बेखौनो जानोसै लोगोफोर ओमफ्राय दिनै लास्ट नालाय बोरायनोबो एसे दोनसै उन्दुगासिनो सासेया बेखौ लेमखांनानै फोजानोसै थाइसेया एसे राखाबखाबैनो दङ मोनथाराखै मबाइलाव मोननाय नुदों ना मादों ओमफ्राय नैहा मोनसिनबाय आरो ओमफ्राय जों मोनसिननायखौ जायानो मामि जों मोनजानो गिनानैनो खागाला मामि खलिया माथिनिया माने मोनग्रि जानो गिनानैनो मोनग्रि जानो गिनानैनो जाखानोसै आरो मा दाख्लैफोरनिया एसे मोनग्रिथारनायमोन ओमफ्राय बेखायनो आंबो मोनग्रिथारनाय मोननायबाथाय जानो बायो बेखौबो एसे बाबायसो आंना
एसे राखाब राखाबसो मोजां मोनो। आबाव मोनजाबावनांगौ, मोनजानायानो नंला, फैगोन बोसोरावसो मोनजासिगोनलाय खोमा। गोमोनफोरखौलाय मोनजागोन खोमा हाथायफोरनिफ्राय, आरो दा गैला। जि गोथां मोनजागोन ना मोनजालाथाय। नालाय बेगरानो जि फिसाखा। नै लोगोफोर, दिनै बुरजा हाबाय अखाया एसे गिदिर जाबोबाय। एसे गेजेराव मोनसिनबाय, सायाव मोन। बाब, नै जोंना टिभि नायनाया नुदों। ओइ टिभि मेदाम, जाया मामि? दिनैनिफ्राय गैला आरोखि। नो संख्रि होना होआ? ओरैनोबाबो गोथावखा। थां एसे हजम जानायनि लायनोबालाय थां एसे लानानै फैगोन। हा? मा होनो? थाइजौ बानलु पाउडार लायखा होमबालाय एसे। बानलु पाउडार लांफा, एसेल' हो दे। एसे आंना आलौथारो, ओमफ्राय संख्रिखौबो एसेल' हो। नों दे साइडआव होबाबो जागोन, ओमफ्राय सामसबो लाबोफा। बानलु लगायलायनानै जाबाय। लगे बानलु पाउडाराबा गुन्दैया मोदोमलायखायो। ओमफ्राय काश्मिरि लाल मिर्च होननानै थगायनानै हरजादों आरोखि दखानदारा। काश्मिरनि होननाय जाबाय। काश्मिरि लाल मिर्चआ आलदा माने आलौनाय थाया, कालारल' जायो। बानलु फिथाइयाबो आलदा जाखायो, बिदिनो बोरैबा जाखायो। गिदिर गयदे बोरैबा जायो आरो। गोखै गैयाबासो जानो बायो आं, गोखै गैलाने मामि। गोखाया गैला, खारजोब्बाय। मार गोनां, ओमफ्राय जाबाय आरो। ओमफ्राय आंथ' एसे गोखैखौसो लुबैयो नालाय। मोजां हाना होनाय बिफाया हासिगुरखौ मोजां। हा? मोजां हाखा? हाखाबदों? आङो गावहाथ' बिफाया मालाय खाख्लाबासो। आयु, बे मोनसेयालाय माथो हायाखैनो बेफोरखौलाय? आसिमाखौल' हादों? माइसेहाय। गोखैखौबा होथारो। गैला खाथियाव दोनथ'बालाय।
माथो गुफुर नुयोलाय एसे खाथि केमेरायाव थाबाय ओरै खाथिथार थाबा नै सिखारनानै फैबाय मालाय गावनो फोजाहैनोसो नागिरखाबायमोन आङो ओमफ्राय गोलोमनानैनो गस्लाया सिजोब्बाय आरो नै गथ'फ्रा ओमफ्राय बेफोरबायदिखौ गानहोबाथाय गगा मोननो नागिरो माने बे गुसु गथ'फोरनि मोदोमा जेराव दै नांदों बा माबा नांदों बेफोर गुसु जानानै थायो थां मामि आगैनो टि सार्ट लायखांबासो थां टि सार्ट माने बोथोराबो थान्दाखा ओमफ्राय खर'बो लोबबाय थुखैबाय माबानायखाय आङो माबादोंमोन आरो फांखा होआखैमोन अन्थाव बाथाव गोलोमजोबबाय थांलाय थां टि सार्ट आगैनो बिदिनो खामानि बारायो आंनो थांलाय गोजांबाय आगैया आयौ आयौ आखाइ गोलाव लाबो दे